हेलो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लाबोनो सानलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो दायो मादै मोनानावसो दंफैयो माने जोंहा माया थाराय लायनो जोंखौ फैनो होनायखाय माने जों फैदों आरो हासबेन्डजों आंजों थारायखौथ' जाय जाफेरदों बिथांमोना मिथिखागोन आरो जाफेराखैबाथाय नायनानै लादो दिनैहाय बांसिनानो मिथिखायो किन्तु मिथिबाबो माने आङो जाफेराखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम जागोन जोंहानि मामोनालाय जाफेरबायनो किन्तु आं मालाबाबो जाफेराखैमोन बिनिखायनो जोङो दिनैहाय थारायखौ लांनो होननानै जोंहानि मादै लानाव फैबाय जोंहानावथ' गैया नालाय जोंनि खाथियावबो गैया किन्तु जोंहा मादै लानाव दङ ओमफ्राय जों लांनो फैबाय ओमफ्राय फारसेथिंजा दादैया हाग्रा दांगासिनो मैगङाव माने हाग्रा फुगासिनो आरो मैगंनिखौ ओमफ्राय थाराया बेनो ओमफ्राय एकदम खाथियावनो दं आरोना मादै लाहानि मादैया फांनैसो माबाबायानो आरोना हाबायानो एकदम नायलांबाय थादों नोंथांमोना मा खालामनो बेदरजों जानो आया मानसिबो लांनो फैदोंबा जानो आइ मा जाखो नोङो निजों हाबदो नामा नोंलाय आंलाय बोरै बारगोन बेखौलाय मोननाय नङा नायनि फैलाय केमेरामेना फैथाराब्रा आयु दैयावसो नायनाय आंनो लिवार बायाना अबेखौ जायो अबेखौ इखौनो सिंनिखौ जायो निखौ गारसिगोन आरोलै इफोरखौ आंबो जाफेराखै फार्स्ट टाइम जागोन नोङा जोंहा माया जाफेरबायनो गोथावनो बेदरजों जानांगौनो बिमाया जाफेरदो फिसाया जाफेराखै ओमफ्राय दिनै जानोसै मा नैखौलाय थाराय गैलाना बेलेगाव गोथाव गोजा दै दङ बोरायजों आंजों दिनै थारायखौनो लांनो फैबाय दाउ बेदरजों जाहैनोसै गोथौ दंलाबायो ओमफ्राय दैनिखौ मोनहैलाना दा माया दासो गोसोखांनायानो थारायखौ जानो हागोन दाउ बेदरजों लायनोबा लायना फैबाय होननानै आंबो जाफेराखै नालाय बिदि गोरलै गोरलैया मोजांसिन जायोनो जि मोनो लांनोसै आरो आबैयाबो जाफेरबायनो जोंहा जोंसो जाफेराखैना सानैबो ना नों जाफेरबाय नोंबोथ' जाफेराखैना ओमफ्राय मुदुफुल बिबार दङ माथो ना गैला लांखांबाय दख'ना गुफुर गानना फैनानै नांजोबसिगोन आं उनावहाय बिदिनो आथा दङना इयो आथा गैयाना जाबाय दे जायाखै इसेल' जाबाय र' गैला नामा गैला गैला होया नै दसे गोदाननाय नैखौबो हो बेबो मोनसे नैखौ दानांगौ गोरलैया नङा नै फांसेयावनो नाहै आं हायनांगौ ओमफ्राय बेयाव ओइथिंजा गैला नैथिंजा बे नोंसानि फाथो फोनायथिंजा गैयाना जासिगोन दे गैयाबा आयौ बोरै बारगोन दा नै गोजौथार बेराया ओमफ्राय दायो जोङो थाराय लायना फैनानै न'आव मोनफैबाय ओमफ्राय जि गरमखा दिनैहाय आङो एकदम मादै मोनानिफ्राय फैनानै एकदम दुगैब्रबफैनांबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो खान्थाल जानो नागिरदों माने
बे बोथोरनिखौ माने एबार बोसोरनिखौ दिनैसो फार्स्ट जागोन आरो जोंहा ओमफ्राय नै आगैबो फैदों माने जोंहानि मानि बिनानाव माने मादैनि फिसाजो नोंथांमोनाथ' गोबां ब्लगावनो नुखाबाय सिनायखागोन ओमफ्राय नै दायो हासबेन्डआ खान्थालखौ पुरा दानगासिनो दिनैहाय पुरा जानोसै आरोना रावबो जायाखै जोंहा दिनैसो जागोन एबारनि बोथोरनिखौ स' नायलांदो नोंथांमोना न'आवहा मोनफैनानै नै दायो जालायनोसै जानायानो जानाय बोथोरनि फिथाइ बोथोरावनो जानांगौ ना ओंखायनो नै एकदम हानब्रब फैबाय आरो जोङो आंलाय जोंख्लाबलायनायानो नोंहा नों जोंख्लाबलायनायखौ दा गोनांसिन बोरै आलौवाला Iya lo kalau sudah yo yo alung. Alung kan ngayo, mudah selalu ayo nuni alung apa man hujan. Masih agak di nama. Kantal kesembai apa alung sih. Gede nama ini lah nung dari sekian ya. Wah, alung kan sampai lah. Alung dari itu lah. Apa mudah ni? Nih, angpet muslim ini. Gede lah yang. Amci suan jawab aja nggak? Amci suan jawab aja kita tak ya ampe. Kalau kantalamun banda bayar le. Amci mana lagi le? Tuain lap kan ada minta bang anak sudah kelangan. Nggak usah ninglan ya. Nggak usah ninglan. Nah, ani itu saya namanya. Oh, dia apa yuk? Dia tahu dia kerana. Ini pen tak kan? Ang kanca sa lang gamay ang gumipit niya. Hindi daw niya. Ang kanca na. Oh, ang sumplo kan na kang bawal ba din siya. Ang krisuy na nga. Oh, matu kan yung lai. Krisuy ah. Oh, siya ba? Ka. Mababarat, mapakibang nga. Sini. Laglan, laglan tang ano. Takkan nila gudi musuh nila magudi. Barang gede ya, itu aku yang nggak sana musang. Tang le sini. Ay, kemana barang lang? Ay, boy. Awi harus kesakan na. Anaros. Saya yun. Ano? Gudi ano Sini nga kena. Ang halal. Hindi na mawadyan. Ang bayang. Chicken. As a real but na na. Kegre lena. Demi cara lena. Ba. Sarap yan. Saya taki jai ho nendan. Saya taki jai ho. Ispun Mumbai. Striya. Kia. Jata jadi na mo nili. Ay. Mama mali ni. Jata lah, betul lah. Ayah. Ini kan lah ini. Ano ba? Ada bener. Unsumay. Masa ba na yan? Asiki ha. Enggak usah serial ni channel ni. Jangan lagu. Kami udah nenam sila. Gamil. Oh, gamil dun na. Oh, hay ludi. Gaw sunun ba gamil dun na. Birat zakha ba dini hay kantal ke? Siap siya no duman sige kamera ko na jantre dun na. Iman dun na serba. Dilo. Nunggulang na, nandiyan sakit mo. Sakit. Sakit pang naman. Mano. Oy, pagayan dai nama. Ang wish kan. Ne? Nei. Tangsigen जोङा. Bye-bye tata. Tata bye-bye जासिगोन. खान्थाल जाखांनानै थांसै नै. लामाया नायामोन जाना अबस्था गैया गारि लांलाय लाबलाय खालामनानै नाय. गस्लाया चेन्ज जाबाय होननानै दा मानसिफोरा आया मा गस्लाया सोलायखै इदि जालायगोन दा गस्लाखौ सोलायना फैबाय टाटा बाय बाय होनलाय नै जों गामिनि लामाया ओइ लोगोनिया सोर फन हरलायखो नायनाय भिडिअ बानायफुबा फन हरखाथारगोन आरो ओइनो थांसैनो गुमै थांसै गारि थांदो गाबोन फैबाव दे